सुक्लाय दालां लोगोफोर बेयो सुक्लाय दैनि सेरावनो माने जोहोलावफुरि पार्कआ जों बेयावनो दसे बेरायनो फैबाय हेपि निउ इयारनि नायलांबाय थादो बेखौनो आं नोंथांमोननो एसे देखायलांनोसै आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै नै टिकेट काउन्टारा बे जाबाय आरो मेन गेट जोबोर मोजां जादों मेन गेटआबो साजायजोब्बाय नालाय सिगांनिफ्रायनो दंखायो पार्कआ थेवबो सिगां फ्रियावमोन आरो बांद्राय बिदि समायना खालामाखैमोन दा दिनैनिफ्राय टिकेटबो लाजेनबाय ओमफ्राय दा जोबोर समायना खालामबाय जोबोर मोजां मोनदो बेरायनानै नै जोबोर मोजांथार फैनानै जोबोद मोजां नांबाय जायगाखौ नुफैनानै खाथिबाबो माने फैबाय थानाय जाया जोंथ' खाथियानो जायो दा दिनै फैबाय जों हेपि निउ इयारनि मुङाव माने गोसोफोरखौ मोजां खालामनो खुलुमबाय लोगोफोर बयखौबो जोंनि रेजि फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थालायबाय आसा खालामो गोदान बोथोरनि बयबो मोजाङैनो दङ आरो मोजाङैनो जिउआ बाबेनलांगोन दिनै जों हेपि निउ इयारनि फार्स्ट टाइम 1 जानुवारियावनो माने जोहोलावफुरि पार्कआव बेरायनो फैदों जोबोद मोजां जादों बेरायनो दिनैसो दानो टिकेट लाजेनखानायबो टिकेटखौ लाखादो दिनैसो फार्स्ट बेखौनो एसे बेरायनो फैदों जों हेपि निउ इयारनि नालाय एसे गोसोफोरखौ मोजां खालामफैदों आरो माने फार्स्ट टाइमाव मोजांबासो जिउआ मोजाङै थांबाय थायो नालाय ओंखायनो बेरायनो फैबाय जोबोद मोजां जोहोलावफुरि पार्कआव बेरायनो फैदों दसे हेपि निउ इयारनि दिनै 2023 नि 1 जानुवारि एसे बेरायनो फैबाय आरो बोसोर गोदाननि मुङाव ओरैबायदि समायना दिनैनिफ्रायसो टिकेट लानायनि स्टार्ट जादों टिकेटखौ दिनैनिफ्रायसो होदो माने सिगाङाव फ्रिसोमोन ओमफ्राय दा दिनै टिकेटआव फैबाय आरो जों टिकेट दाननानै जोबोर समायना ओरैबायदि गथ'फोरखौ बेरायनो लाना फैनो जोबोर मोजां जायगाया गेलेनो मानो सान्दुं गोसा ना दा ओंखायनो बारा फैथ'वाखै मानसिफोरा बारग'गोन बायदि मोनो
Này. Này. Wow. Hơi chưa rồi đây. Hơi chưa. Đây. Wow. Nâng first time phải có phải này lên đi này. Happy New Year này đấy. Happy New Year ni first time Happy New Year. Tengah di sini. Mami. Oh, pinggir kita coba nainan mas perke. Mama dah tak. Masih nè này ăn đây là nước chơi. Sa tu ko. Sih terbawa gil nanti kena. Teji dulu tu ni, aku jadi dulu deh. Mami, dah deh. Dah. Lagi dah sih. Di sana, dah. Ano? Sabay niya, sabay. Kene kali ni mata ke? Coba. Sabay dia sabay. सिगांनिफ्राय दंखायो पार्कआलाय थेवबो बिदि बांद्राय मोजां खालामाखैमोन ओमफ्राय दा माने दा मोजां खालामबाय ओमफ्राय दिनैनिफ्राय टिकेटबो लाबाय दा मोजां जादों बिराद बेरायनो बेयाव बेरायनो फैदों जोङो माने आंनाथ' 2022 आबो दिना मोजाङैनो थांबाय आंहा बेबि मोनबाय सासे फिसाजो ओमफ्राय मोजाङैनो थांदोंमोन दिनालाय ओमफ्राय दाबो आसा खालामो 2023 आवबो जाहाथे मोजां थांगोन